लानानै लुफुंजानाय पुलिस थानानि बिल्डिंखौ बेखेवनानै होदों आसामनि DGP बिथाङा। बाक्सा जिल्लानि सदरथावनि मसलपुराव दिनै मिशन ओभारअल थाना रेस्पन्सिव इमेज मावथांखिनि जोहै लुफुंजानाय पुलिस थानाखौ बेखेवनानै होदों आसाम पुलिसनि डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस भास्कर ज्योति महन्त बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाबावो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, बिटिआइडिनि आइजिपि डक्टर LR बिश्नय, श्री आयुष गार्ग IAS DC बाक्सा आरो श्री राजेन सिंह SP बिथांमोना। ইয়াৰ উদ্বোধন কৰা হ'ল আৰু মাননীয় অসম চৰকাৰৰ মন্ত্ৰী উৰ্ষা গৌৰৱ ব্ৰহ্ম ডাঙৰী আৰু ইয়াৰ উপস্থিতি আমি বৰ কৃতজ্ঞ। তেখেতক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে স্থানীয় EM ডাঙৰীয়াও ইয়াতে আছে আৰু ইয়াৰ স্থানীয় ৰাইজেও যথেষ্ট সহযোগ আগবঢ়াইছে এই থানাখন আটক ধুনীয়াকৈ সজোৱাত। আৰু আমাৰ মানুহে ৰাইজৰ বিশেষকৈ বাক্সা জিলাৰ আৰু মুছলপুৰৰ ৰাইজৰ একেলগে সহযোগত সমাজখনৰ উন্নতি হোৱাকৈ কাম কৰি যাব, তাকে আমি আশা প্ৰকাশ কৰিছোঁ আৰু সংবাদ মাধ্যমৰ বন্ধুসকলৰ পৰা আমি তেওঁলোকৰ পৰাও কোঅপাৰেশ্যন আশা কৰিলোঁ। থেংক ইউ। মাজে মাজে হয়, আৰক্ষীটো বদমাছ আছে, কেতিয়াবা সাংবাদিকৰ মাজতো বদমাছ আছে মাজে মাজে, গতিকে কেতিয়াবা এখন হয়, কিন্তু জেনেৰেলি আজিকালি বহুত বন্ধুত্বপূৰ্ণ সৌহাৰ্দ্যপূৰ্ণ ইজনে বুজাকৈ কামবোৰ কৰা হৈছে। কিছুমান বস্তু চলি থাকিব, কাৰণ এইবোৰৰ ইমান বেছি পইচা, এই লোভটো কিছুমানে হয়তো সামৰিব নোৱাৰি পেলাই এইবোৰ কাম কৰি থাকে, কিন্তু বেচেৰাহঁতলৈ মোৰ বেয়াও লাগে, কাৰণ সিহঁতেতো বৰ বেয়া অৱস্থা হ'ব। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सौफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।